जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय लाइमोनथि ओनसोला थांनाय गोलाव सम मेडिकेल फेसिलिटिनिफ्राय बिसोरो जोबोद गोजानाव थानांदोंमोन। बिथांमोना जोबोद सातजारलायाव दंमोन, मानोना खाथियाव बेबायदि मेडिकेल फेसिलिटि होनो हानाय साब सेन्टार बा बिदिनो हस्पिटाल गैया। दा गोबाव समनि बिथांमोननि जि मोनसे लुबैनाय, जि मोनसे डिमान्डमोन, बे डिमान्डआ दिनै जाफुंसारबाय। आं बेखायनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आङो साबायखर जासिदों लाइमोनथि बासिनि जानानै। बिथाङा जिहेतु आसामखौ जौगासार आसाम दानायनि मोनसे सिमां नुदों आरो जौगासार आसाम जानांगौ जायोब्ला गासैबो खना खनला ओनसोलफ्रा गासैबो सरकारि फेसिलिटिफोर बेखौ जोङो मोननांगोन। दिनै हेल्थ इस्युआ जोबोद मोनसे गिदिर मोनसे इस्यु, मानोना दिनैहाय सारा बिश्वआव माखासे बेरामफोरखौ सोखानायनि बा पारमानेन्टलि बेखौ मोनसे सल्भ खालामनायनि मोनसे थांखि मिशनफोर दङ। बे मिशननिफ्राय नैबे लाइमोनथि ओनसोला बिसेसकै दिनै पलिअनि माखासे ड्रप्स दौनांगौआव खाथियाव बेबायदि फेसिलिटि बा सुबिदा गैयियाव बिथांमोना हयथ' गोबां उसुबिदा गोग्लैदोंमोन, नाथाय बिथांमोननि बे उसुबिदाया निस्सय जोबसिगोन। आरो दिनैहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार, लोगोसे आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा जोंनि खना खनलायाव थानाय रायजो राजाफोरनो जिखिनि जोंहा मौलिक अधिकारफोर, गिबि मोनथायफोर दङ, बे गिबि मोनथायफोरखौ होनायनि थाखाय मोनसे थांखि लादों। आरो बे थांखि बायदियैनो दिनै आंनि समाजनि सिङाव गोग्लैनाय, सिडली समाजनि सिङाव गोग्लैनाय बे लाइमोनथि ओनसोलाव साब सेन्टार गायसननो मोननानै आं गोजोननाय मोनदों। रायजो राजाफ्राबो जोबोद खुसि जे बिथांमोनहा दिनैहाय थांनाय गोलाव समनि जिफोर जेंनाफोर, बिसेसकरि जोंहा आइजोफोर जायफ्रा बिमा माहारिफोर, बे बिमा माहारिफ्रा गोबां इसुस बिथांमोनाव जायो। बे इसुसफोरखौ रिजल्भ खालामनो थाखाय बिथांमोना खाथियाव गैयैलाय गोजान सम जायगा थांनांगौ जायोमोन। बिसेसकरि जायफ्रा बिमा जानो ओंखारदों बिथांमोननि थाखाय गोबां उसुबिदा जायोमोन, टिका थुनाय बायदिसिना पलिअ दौनाय गथ'फोरनि थाखाय, बिनिफ्राय बिथांमोना जोबोद उसुबिदा गोग्लैदोंमोन। नैबे साब सेन्टार जाखांनायनि उनाव निस्सय बियो जेंनाया जोबसिगोन। बेयाव गासै 55 लाखसनि मोनसे सेंसन दङ। बेजों साब सेन्टारजों लोगोसे मोजाङै लुफुंनानै फैबाय थानाय समाव नैबे लाइमोनथिखौ लाफानानै बिनि खाथि खालायाव थानाय ओनसोलफोरनि रायजो राजाफ्रा बे मेडिकेल जे फेसिलिटि, बे फेसिलिटिखौ बिथांमोना मोननो हागोन। आं मिजिं खालामदों बेजों लाइमोनथि ओनसोलनि गोबाव समनि जेंनाया जोबस्रांगोन। आरो आङो खावलायदों जे लाइमोनथि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जे जोंहा जेखौ गोबाव समनि नेनांनायनि उनाव गोबाव समनि बिथांमोननि गोसोनि जि मोनसे लुबैनाय आसा, बे जाफुंसारबाय। दा बेनिखायनो बेखौ लुफुंनायाव खुनु जाहाथे बेमेजालि जाया, बेखौ नोजोर जाहाथे लाखियो, मोजाङैनो लुफुंजायो, बेखौ आङो खावलायबाय। लोगोसे